गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं एलपि आरो इउपि टेट क्वालिफाइडनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय सावरायलायदों। एलपि आरो इउपि टेट क्वालिफाइडनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु, बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो एबसुनि गेजेराव एलपि आरो इउपि टेट क्वालिफाइडनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय सावरायलायदों। बे बाथ्राखौ मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायनानै होदों। लोगोसे बिटिआरआव जेखिनि पस्ट भेकेन्सि ओंखारनांगौ दं, जेखिनि एसआइउ एप्रुभेलनि थाखाय बेखौ थाबैनो एप्रुभेल होबानो बिटिआरआव टेट भेकेन्सिनि थाखाय एपइन्टमेन्ट होनो गोनां भेकेन्सिया बांगोन आरो बिथांमोना एपइन्टमेन्ट होगोन आरो जायफोराव सासेल' फोरोंगिरि दं, बैफोराव फोरोंगिरिनि थिसनथाइखौ होनानै फोरोंगिरिनि जेंनाखौ गैया खालामनानै होगोन होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायनानै होदों। बिटिआरनि हान्थामेला बिफाना ट्रान्सपर्टेसनखौ जौगाहोनो थाखाय मोनसे सावरायमेल लानाय जादों। बे सावरायमेल लानायनि गेजेरजों माखासे गोनां बिथांखिफोरखौ लानाय जादों। दावबायारिफोरनि खाबुखौ नायनानै माखासे दावबायारि बास हगारनायनि थाखाय खोथा होदों। इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा आसामनि सानजा रायजो धेमाजि सिमेन्ट-सापरिनि बर' रायजो राजाफोरखौ क'क्राझारजों फोनांजाबनो थाखाय गंनै बास बेखेवनाय जागोन। लोगोसे कार्बि आलंनिफ्राय क'क्राझारसिम गंनै एसि बास हगारनाय जागोन होननानै इएम रनेन्द्र नार्जारि बिथाङा फोरमायना होदों। मणिपुर रायजोनि हिंसायारि जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। सम सम मणिपुराव गिख्रंथाव हिंसायारि जाथाया सोमजिबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। मणिपुरनि हिंसायारि जाथायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि न'-बांफोरा खहा जादों। थिग बिब्दिनो मणिपुर रायजोआव दुथांफोरनि गुलियाव 3 सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मणिपुर रायजोनि सरकार आरो मिरु सरकारा बे हिंसायारि जाथायखौ होबथानो नाजादोंब्लाबो फैमाल जानायखौ नुनो मोनदों। दासिमबो मणिपुरनि बे हिंसायारि जाथायखौ होबथानो हायाखै मणिपुर सरकार आरो मिरु सरकारा। थिग बिब्दिनो फिन आरोबाव दुथांफोरनि गुलियाव 3 सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोनदों। बिटिआर गोरोबथानि गोबां दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। माखासे दफाफोरा मावफुंजादोंब्लाबो माखासेया दासिमबो मावफुंजायाखै आरो बे मावफुंजायै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय 15थि आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिआर गोरोबथानि सायाव खुगा बेखेवदों। जों मिथिगौदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा आबुङै मावफुंजायाखै आरो बे दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय 15थि आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खुगा बेखेवदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै सिमा बारायनाया गहपुरसिम जागोन आरो गहपुरनिफ्राय लानानै गासै बिटिआरआव गोदानै बियाब दाफामनायनि हाबाफारियाबो थाबैनो जाफुंगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों। गहपुरनि सिमलगुरिसिम थाबैनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनानै थाबैनो जि बिटिआरनि सिमा बे सिमाखौ मावफुंनानै बिटिआरनि बियाबफोरखौ बांहोनो थाखाय आरो बेवहाय एसटि एबा नन एसटि बियाबफोरखौ थाबैनो दाफुंनो थाखाय थांखि लागोन होननानै आसाम आयेन आफादनि 15थि दुफां बोथोरनि जथुम्मायाव रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिना होदों। थाबैनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंगोन आरो बिटिआर गोरोबथा खालामगिरि बारग' एनडिएफबि, एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों बैफोर आयदानि सायाव आबुङै सावरायगासिनो दं होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनानै थाबैनो गहपुरसिम बियाब दाफुंनायनि बाथ्राखौ रोखायै फोरमायथिनानै होदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बिपिएफनि सायाव मोनसे गिदिर चेलेन्ज होदों। बिपिएफ दोलोआ पिएमएवाइ न'खौ खनसे सौगासेनो सिफायगोन होननानै बुंदों। बेखौ लानानै बुंदों, गोहो दंब्ला इउपिपिएल हान्जाया लुनानै होनाय पिएमएवाइ न'खौ सौफायनानै नायफै होननानै इउपिपिएल दोलोआ चेलेन्ज खालामदों। जुदि सिफायनो हायोब्ला गोदान लुनानै होफिनगोन होननानै बुंदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौ आमजुलि ओनसोलाव फैयोब्ला होसोनानै हरगोन होननानै अदालगुरि जिल्लानि बिपिएफ आइजो गांखंनि दैदेनगिरिया जिल्लानि सिङाव थानाय रौतायाव बिपिएफ आइजो गांखंनि मोनसे मेलाव बाहागो लानानै बुंदोंमोन। मा थांखिजों प्रमद बर'खौ होखारहरगोन होननानै गोख्रों फिनजाथाय होदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा नांगौ बायदि जौगाहोनो हायाखैमोन। दा प्रमद बर' बिथाङा जौगाथायनि खामानि मावदों आमजुलि ओनसोलनि थाखाय होननानै हिसाब होदों पेट्रुस बिथाङा।
बर'नि गिबिसिन आइजो रिमजिम सरगयारिया चिरां जिल्लायाव MBI आरो डिब्रुगड़ जिल्लानि रिजु गगैया क'क्राझाराव MBI महरै जयेन जाबाय। बर'नि गेजेराव गिबिसिनै आइजो MBI मोननो हानाया गोजोनथाव खौरां। UPPL दोलोआ आइडिय'ल'जि गैया, हाग्रामा महिलारिजों इसोर दं, रायजो राजाफोरबो दं। UPPL दोलोखौ जुदि फुटबल टीमजों रुजुयोब्ला बिसोरना केप्टेनानो गैया। प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाफोरा थांनानै थानांगौ होननानै। नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा, जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों, जाय BLTनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों आरो जाय बर' रायजो राजाफोरा सोमावसारनायनि उनाव BTC मोनदों, बे BTCखौ फोजोबनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै BJP GSPजों लोगोसे सरखार सालायगासिनो दङ। बैफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों कासम बसुमतारी बिथाङा। दायो BTCआव हाग्रामा महिलारि बिथांनि बारा बारगासिनो दङ। BTCनि रायजो राजाफोरा सानदोंमोन मोनसे समाव सोलायनाय नांगौ होननानै, नाथाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि दोलोआ दायो रायजो राजाखौ थगायगासिनो आरो रायजो राजाफोरनि फोथायनाया बायबाय। बेनिखायनो दायो हाग्रामा महिलारि बिथांखौ नांफिनगौ होननानै गोबां रायजो राजाफोरा BPF दोलोखौ मदद होदों होननानै कासम बसुमतारी बिथाङा बुंथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।